माखासे बिमाफ्रा माखासे आइजोफ्रा दिनै दिसाहारा जादों बियो बहुत अनफर्चुनेट दिनै 8 मार्च मुलुगनां आइजो सान फालिदों पर्बतजरा जिल्ला BPF आइजो आफादा कक्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगावनि पर्बतजरा जिल्ला BPF मावख'आव दिनै 8 मार्च मुलुगनां आइजो सान फालिनाय जादों। बे हाबाफारियावनो पर्बतजरा जिल्ला BPF आइजो आफादनि आफादगिरि जयमती नार्जारिनि दैदेननायाव फुंबिलि समाव फिरफिला बिरहोयो मिरुनि CWC आइजो आफादनि नेहाथारि जयमती ब्रह्मआ। सावरायमेल जथुमा खुंफुंनायाव 1 नं पर्बतजरा बियाबनि MCLA मोनमोन ब्रह्मआ गाहायै बाहागो लायो आरो मिरु CWC आइजो आफादनि नेहाथारि जयमती ब्रह्मजों लोगोसे मिरु CWC नि सोद्रोमा थबिन्द्र ब्रह्म आरो बिभीषण ब्रह्म आरो शिव शरण ब्रह्म आरो गोबां BPF राजखान्थि हान्जा दैदेनगिरि आरो BPF हान्जाखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे आखायाव प्ले कार्ड लानानै नारी जाथिनि समान मोनथाय नारी जाथिखौ रैखाथि होनाय बायदि बायदि नुनो मोननाय जादों। दिनै पर्बतजरा डिस्ट्रिक्ट वमेन BPF नि दैदेननायाव जोङो आइजो सान फालिदों। आइजोफोरनि जौगानाय जिकुनु आइजोनि साफ्रोमबो आइजोनि सल तथा आइजोफोरखौ जों सन्मानार्थे दिनै इन्टारनेशनेल वमेन डेखौ जों बाहाय माबादों खुंफुंदों। बाहाय जोङो माखासे आयदाबो लादों जे जोङो बयनिख्रुइ आइडियेल बिमा बयनिख्रुइ गोख्रों बिमा बयनिख्रुइ गोख्रों समाज सेबिका आरो आंबो सासे आइजो पलिटिशियान हिसाबै दिनै वमेन BPFआ आंखौबो स्वीकृति होदों। बेखिनि आयदाफारिजों जोङो दिनै आइजो माहारिफ्रा आइजोनि दिनखौ जोङो बाहाय खुंफुंदों। बायद' जोङो गोबां ससियेल मिडियायावहाय दिनै आइजो दिन हिसाबैहाय माने गोबां ससियेल मिडियायावहाय गथ' थाखानायफ्रानो माने गुबुन हौवाफोरजों खारलाङो बेनि सोमोन्दै मा बुंगोन दिनै वमेन्स डे हिसाबै? बेफोरबादि खामानियाबो आं सानो जे आइजोफ्रा आत्मबिश्वास गैयिनि थाखाय बेबादि खामानिखौ मावफ्लाङो होननानै आं सानो। गतिके कुनु आइजोआनो गिदिरानो होन फिसायानो होन सोरबा गरिबानो होन धोनियानो होन गावनि सायाव आत्मबिश्वास थानांगौ। आत्मबिश्वासखौ मालाबाबो खोमानानै लानो नाङा। आत्मबिश्वास गोमानायनि थाखाय माखासे बिमाफ्रा माखासे आइजोफ्रा दिनै दिसाहारा जादों बियो बहुत अनफर्चुनेट। जोंनि समाज बेबस्थायाव जाहाथे आइजोफ्रा जायगा खोमायाबालानो बिश्वासजों आरो कन्फिडेन्सजों जेन' जायगा बानायनानै लायो बेखौनो आङो आइजोफोरखौ आङो अनुरद खालामहरो। ससियेल इकनमिक्स आरो बेनिफ्राय पलिटिकेल जिखुनु समस्याया जुदि जोंनि आइजो माहारिखौ प्रटेक्ट होनो हायाबा बे आइजो माहारिनि गोसोआ एसे दुरबल जायो। न'खराव संस्कार गैया जायो। बे संस्कार गैयैनि थाखाय माखासे आइजोआ गावनि स्थितिखौ खोमानो गोनां जायो। बेनिखायनो बिसोरो गावनि आत्मबिश्वासखौ लाखिनानै गावनि सुबिदाखौ नागिरनानै गुबुन सासे न'खरनि मानसिजों खारलांनो गोनां जायो। नाथाय जों बेखौ दा सिरियास जानांगौ। जोङो बेखौ प्रटेक्ट खालामनांगौ। इन्टारनेशनेल वुमेन डे नि जरियथे जोङो बेफोरबायदि समस्याखौ समाधान खालामनो थाखाय जेब्लायबो जोङो सोमावसार खालामनांगौ। जोङो आइजोखौ मोनथाम बाहागोआव राननो हायो। सिगाङाव जाहैबाय हिनजावसा, बेनि जाहैबाय बिहामजो आरो बेनि उनाव जाहैबाय जोङो बिमा। बे मोनथाम केटेगरियाव जोङो आइजोखौ राननानै जुदि बबेबा बिमाया सोरनिबा उसुथनियाव सोरबा माबा बुंनायाव बिसोरो बिसलित जायोब्ला बिसोरो माने गावसिनि जिउखौ मोजाङै खांलांनो हाया। बेनि थाखायनो जों बे मोनथाम केटेगरिनि आइजो माहारिनि मोनथाम केटेगरिखौ जोङो मजुत लाखिनानै सांग्रां जानांगौ।